हाय हाय बेलाइके हामबाय बेलाइके खाखामानि बिसिं पान नरबाय तिनि कक सानानि बागै नरसंकाबा मासासिनाय तिनि सिङाव जागाव प्राय आइया हामपानो 100-150 जना सिनि यूथ स्पेशली केवरिं या हामपानो सिंथियाव जागाव मियाव जों नंनि सोशल मीडिया बिसिंथि नमानि बिसिंथि खनो जों खाजे सिनि अनिर महल मचिनि 1930 एस्टाब्लिश खालायजागोने मो खाजे सिनि लाइबुमा अ लाइबुमा जागाव जे मेन गेटनो जों खाव जागाव पेट्रोल बाइके द सका ना के तामखौ सका साइमिया फियाबा जों जा नुफाके मो दगला दुदिनो पातला हंगाके खामै पाइ थामै के फियाबा रजांग माने बगे पूरा खामनिया ताबो नरमुगै माननाय पूरा कसम कसम ताबो हांगार खाजाक गाव जागा जे साइनबोर्ड टाइनबोर्ड तंरो जतो न जागाव खामै नष्ट होई थामै के गाव माइको सोंनु फैमेनि बागै जों बेलाय खेलाव जागा जों खानांखा बा खा खामगसिनि तामनि बागै हंगाय मो काइसे सुदु काइसा टूरिज्म प्लेस या मो काइसिनि काइसा राजा रक बासिनि जे ओहानि बुबाग्रा रक ओ जागाव तंलांग माने काइसा राजबारी नि जों साइमानो मो काइसे सिनि लाइबुमा मो काइसे सिनि सेंटिमेंट बे करंजाक मो काइसे सिनि सिनुमु बे करंजाक मो हाय जागा रक न तिनि जे ख्लायनाय बा साबो ख्लाय तंखा आबो जों साइमिया फियाबा अबो बेलायके बर सामु सित्रा ख्लायया मोने बे जों सामु जे हामना ख्लायना बेलायके सेलंगो तिनि सिं मो हायखनो मा सानामु जों जे तिनि मो हाय काइसा सिनि जे राजा रंनि बा सिनि बुबाग्रा रंनि जे जागा रक न जे तिनि अपति ख्लायमेनि हानां पिलां ख्लायमेनि अमो जों आगिबो जों ख्लायजागि दङ फियाबा जों ताबुक जे तंमानि आबो सिम्पानो जों काहाम गुरुंखौ जों माना मुजु माने फियाबा अबो सुदु बरक मकल नायरनि तंलि हायसि तिनि जों साना थाखा गोबां मानसिनि सिनि ओ हाव तो जों हानि बसां तो उते जों बोरै बसाराम फ्राजागो सिनि चला बसार बुथार जागो गोबां मा जों जास्टिस माया गोबां मा माइखौ जों सिनि जे मानथाय रक तिनि गोबां मा जों माने हानां पिनां ख्लायजि तो फियाबा तिनि जों नखा जेता सिनि लाइव मा तमन अमरो सुदासे तिनि या कारलिया बरक हायसि तिनि मा हायके बरक हरबे सकजायनो तिनि कमर नै तिनि जों जदि साना थाङा के मो सुदु हरबे तिनि दगलामसिम सका बर नेक्स्ट दिन जे अबो तेबो 2000 तुबि सेबाया तिनि बर तेबो अन किछु ख्लायाबो तामि ग्यारांटी दं मने बेगाव साबदाय मो दाय के संपूर्ण जेता जे तमने टूरिज्म प्लेस न जे नाइ तो नाइ टूरिज्म डिपार्टमेंट कंसर्न डिपार्टमेंट जे एकबसिनि राज्यनि जे स्टेट नि गवर्नमेंट अबनो काहाम के नायनो नांगो जे ओ जागाव तामो तामो खायनो नां उमो खायसे ऐतिहासिक प्लेस सुदु ओ जागाव त्रिपुरानि बर सिमिया जों तिनो जागा फायनो फायखा बेलाय खेलासि मैसा केरला बर जागा फायनाय तिनि ओ जागा न बर खनामन बिसिम दिखे बर अबनो टूर खायनो बगै फायखा जों तिनि नुगो जे हासल हासल बर जागा सिनि जे बुबाग्रानि जे सनामजाक जे तिनि नायथाथ कैसे तै कजारो कैसा को राजबारी उमरो नायन बगै तिनि जागा फायो तिनि आबोनि बगै साना मुजुगो जों तिनि बो जागा तंग जों तिनि बो जागा जों तंगि तंग वान सुबिनाय सिदाय सिनि कुनु जागा फनो ताय माने सिनि लाइबुमा होइते सिनि तंग थाय जाते होइते जतनो जों तुरुक तुरुक तेबो जों समाजते समाजते समाजगि तंगसिउ तिनि आबोनि बगै जों तिनि ओ जागा जों तिनि जों ते प्रमोता खायनि फायमैया वाइटिएफ जों यूट्यूब फेडरेशन जों और आदंनि फायमैया फेबो जों एज ए ति प्रासांगि जों तिनो जागा फायो तिनि सिनि लाइबुमा जदि कमाइ दं हागे आबो आनि सिमि ति प्रमोता खायनि सिमि कमाग्लाक जत समग्र तिप्रानि ति प्रासरनि बागै तिप्रानि जरा बरक बरनि अबो कायसेसिनि लाइबुमा कमाइ दं हायसि सो आबोनि बागै आं तिनि कोइन मुसुङो तिनि मो हायजराव सुदु जों राजनीति वानसु यावै पुस पोजिशन वानसु यावै जेतासिनि कमाइ दंमनि अबनो सिम्पल जों रक्षा खालाय मानलाय जेता तंगि दंमनि अबनो सिम्पल जों रक्षा दा खालाय मानलाय आबोनि बागै आं तिनि सानानि मुसुङो तिनि बेलायखे आं तिनि कोइन मुसुङो हासिनि जत लुकरनो तिनि मो तिनि जेसिनि निर्महल संजामनि अबनो जों हायन जों माने कलाय सके जों अबनो पारि था गुदगला हायसि तिनि अबनो बागै जों आगामी दिनाव जों बृहत आंदोलन खालामनाय तिनि आपातत जों अबनो तालारि लेखा तानि बागै जों बेलाय लाचु हायसि सिनि जे राजानि जे हुकुम हुकुम तिनि सक जागै पन 10 जागा तिनि टुरिस्ट रगरो तुइने फरबि दं बेलाय खेलाचु हायसि तिनि आबोनि बागै जों साका अबनो आपातत कयेकदिन बन्द तंना निंथौ जे सुस्थ तनद खायमेनि बिसिंपे साबा अबनि उग्लग नांजाक साबो दुष्कृति बरना तारातारि एरेस्ट मा खायनाय फाइन आउट मा खायनाय तिनि बरना रमनि उग्लग नांखाबो जे तामो तामो खायनो नां तैसे टूरिज्म डिपार्टमेंट डिसिजन ना होइनाय तिनि अ जागानो जतनि बगै जे खुलुग रिथों तै आगामी दिनो अ जागाव सिक्योरिटी अरेंज खायनो निंथौ सीसी कैमरा प्रॉपर तंना निंथौ जाते खायि तै मुंसाफोर जाते देरिया नातिखे आबोनि बगै पूरा डिपार्टमेंट स्टेट गवर्नमेंट अबनो पूरा दायित्व माना हानाय आज दाबिनार गनि जों अ जेसिनि ताला माने निर्मल जे राजबारी गोजामनो अबनो जों तालारि क्लांखा जों आबनो नायो जोंनि स्टेट गवर्नमेंट तरफ থেকে जाते आगामी दिनाव अब फुल सेफ्टी नानि बगै आसे हामबाय जागाव जों तिनि कुनु जों जागा पार्टी हिनि जितो जों फाइलाया
বিশেষ করে যে সিক্লারক মিয়াও আং যত নুসংকা বরক নর বাইকে সাইমাকে जों বরব সাও ভিডিও নগি जों বেলাইকে তংথংলি আবনো বাকি जों মনো নাই নাই जों তামো তামো খায়নাং আবনো খায়নি বাকি তিনো জাগাও চিনি বিশেষ করে চিনি ইয়াঙ্গ দङ চিনি ওয়েস্ট नि ভাইস প্রেসিডেন্ট দङ তাই চিনি ইয়াং সাউথ नि ওয়াইটি नि যত দङ চিনি অর তিনি जों ইয়াং আপনো 150 200 জন जों ফাইকা তিনি যদি নমো जों যতক্ষণ বিচার মাই আসা কিন্তু 150 জন 200 জন আইয়া থাকলা जों হাইছে जों নাহাকে লাখ कैसा জাগাও তামো সিকলা তামো বুরিয়াও যা কুথুमै जों চিনি লাইবো মানো জামতি হানাং পিনা খাইनो जों কোনো দিনে ফিয়াগলা जों আবো চিনি হাসি